BPF ना बुंनो थाङोब्ला साथाम केन्डिडेट अफिसियेल केन्डिडेटआ रुपम चन्द्र राय BPF नि जायहा बङाइगावनि जोंनि बे क'क्राझारनि नम्बर 1 मानसियानो BTR नि नम्बर 1 होनजायो। बिनिफ्राय BPF नि 2 नाम्बार केन्डिडेटआ जाहैबाय राजिब बांगाल राजिब ब्रह्म बिथां आरो BPF नि 3 नाम्बार केन्डिडेटआ जाहैबाय नारायण देब मेस। दा BPF नि भटार्सफ्रा हाइलि कनफिउज। दा बर'फ्रा ओरै सानदों थिगासे आङो BPF आङो भट होगोन रुपम चन्द्र रायनो। रुपम चन्द्र रायनो होनाय लोगो लोगो बे गोदान समस्थिया राजबंशिफोरनि आखायाव गोग्लैहैबाय आरो बे सेंग्राया साधारन आम राजबंशी मानसि नङा, बे एखेबारे आक्रासनि लिडारमोन। बै समाव बिराद रल लाबोनाय, जाथिनि रल लाबोनाय आरो मैया दाखालिबो गोबां खोथा बुंदों। दा बेखाय रुपम चन्द्र रायआ दिनै देरहानानै थाङोबा बियो गाबोन MLA जायोब्ला बे एसेम्ब्लियाव ओरै होनगोन मामाव कैसे जे आमा गेस्टि দিব বুলি हाग्रामाव कैसे आमा गेस्टि দিব इथि आमा गेस्टि दिया थांनाय लोगो लोगो बे STV हैगोन। दा बेखायनो BPF नि बर' भटार्सफ्रा जोङो बोरै होनो हानो रुपम चन्द्र रायनो। दा बेहाय गोनो गोथो जादों। फारसेथिं बिथांमोना सानबाय राजिब बांगालनो होनसै नामा। दा गोबां BPF नि भटारफ्रा बेबायदिनो डिसाइड खालामबाय जे जोङो रुपम चन्द्र रायनोथ' होनो हाया बर' हिसाबै जोङो राजिब बांगालनो होनसै। दा फारसेथिं नारायण देब मेसआबो एसे एनै मोनथारगोन। दाना मुस्लिम भटनि कनफिउजनखौ नायनो। मुस्लिम भटआ जाहैबाय मोननैयाव BPF नि मुस्लिम भटआ मोननैयाव गावगोन। बिथांमोनहाबो रुपम चन्द्र रायनो होनाय नङा, मानोना रुपम चन्द्र रायआ बै NRC आव बिराद रल लादों। मुस्लिमफोरखौ कमप्लेन होग्रा 1 नाम्बारा रुपम चन्द्र रायआनो। बेखौ मुस्लिम गामि गामि बयबो मोनथिबाय खोनाबाय। दा बेखायनो मुस्लिम भटारफ्राबो रुपम चन्द्र रायनो होआ। दा मुस्लिम भटारफ्रा निर्दलीयनोथ' होनो बायो, राजिब बांगाला निर्दलीयसो। फारसेथिं नारायण देब मेसआबो निर्दलीय। बावखुंग्रि समस्ति हिसाबै आङो बावखुंग्रि LAC नि इनचार्ज आङो गिदिंबाय खना खनि। बियो बिराद जोंनि भार्जिन कनस्टिटुयेन्सि गोदानथार डिलिमिटेसननि उनाव बावखुंग्रि बियाब 4 नं बावखुंग्रि बियाब। क'क्राझाराव जोंहा गासै 15था बियाबफोरनि मादाव क'क्राझाराव 4 मोनदों। 1 नाम्बारा गसाइगाव, बियो जेनेरेल समस्ति। बिनिफ्राय दतमा बियो ST रिजार्भ, क'क्राझाराबो ST रिजार्भ आरो बावखुंग्रि 4 नाम्बाराबो बियो जेनेरेल समस्ति आरो पर्बतजरा। दा बावखुंग्रिया ओरैबायदि क्रुसियेल आरो ओरैबायदि इम्परटेन्ट भटार्सफोरनि थाखाय आरो। दा जाय केन्डिडेटआ नैबे समस्तियाव देरहानानै MLA जालांगोन बेनो बावहाय इस्टाब्लिश खालामगोन आरो गायसनगोन, गसंगोन, गसंबा जिरायगोनबो आरो जिरायनोबो उन्दुनोबो मोनगोन। दखल सोर दखल खालामनो हायो? BPFआ बावखुंग्रिखौ प्रथम MLA माबानि इलेक्सनाव BPFआ दखल खालामनो हागोन ना UPPआ दखल खालामनो हागोन? दा बे दावहायाव दंथ'। दा बावहाय जोङो खोनासोगारदों दा BPFआ बिराद कनफिउज। BPF ना बुंनो थाङोब्ला साथाम केन्डिडेट अफिसियेल केन्डिडेटआ रुपम चन्द्र राय BPF नि जायहा बङाइगावनि जोंनि बे क'क्राझारनि नम्बर 1 मानसियानो BTR नि नम्बर 1 होनजायो। बिनिफ्राय BPF नि 2 नाम्बार केन्डिडेटआ जाहैबाय राजिब बांगाल राजिब ब्रह्म बिथां आरो BPF नि 3 नाम्बार केन्डिडेटआ जाहैबाय नारायण देब मेस। दा BPF नि भटार्सफ्रा हाइलि कनफिउज। दा बर'फ्रा ओरै सानदों थिगासे आङो BPF आङो भट होगोन रुपम चन्द्र रायनो। रुपम चन्द्र रायनो होनाय लोगो लोगो बे गोदान समस्थिया राजबंशिफोरनि आखायाव गोग्लैहैबाय आरो बे सेंग्राया साधारन आम राजबंशी मानसि नङा, बे एखेबारे आक्रासनि लिडारमोन। बै समाव बिराद रल लाबोनाय, जाथिनि रल लाबोनाय आरो मैया दाखालिबो गोबां खोथा बुंदों। दा बेखाय रुपम चन्द्र रायआ दिनै देरहानानै थाङोबा बियो गाबोन MLA जायोब्ला बे एसेम्ब्लियाव ओरै होनगोन मामाव कैसे जे आमा गेस्टि দিব বুলি हाग्रामाव कैसे आमा गेस्टि দিব इथि आमा गेस्टि दिया थांनाय लोगो लोगो बे STV हैगोन। दा बेखायनो BPF नि बर' भटार्सफ्रा जोङो बोरै होनो हानो रुपम चन्द्र रायनो। दा बेहाय गोनो गोथो जादों। फारसेथिं बिथांमोना सानबाय राजिब बांगालनो होनसै नामा। दा गोबां BPF नि भटारफ्रा बेबायदिनो डिसाइड खालामबाय जे जोङो रुपम चन्द्र रायनोथ' होनो हाया बर' हिसाबै जोङो राजिब बांगालनो होनसै। दा फारसेथिं नारायण देब मेसआबो एसे एनै मोनथारगोन। दाना मुस्लिम भटनि कनफिउजनखौ नायनो। मुस्लिम भटआ जाहैबाय मोननैयाव BPF नि मुस्लिम भटआ मोननैयाव गावगोन। बिथांमोनहाबो रुपम चन्द्र रायनो होनाय नङा, मानोना रुपम चन्द्र रायआ बै NRC आव बिराद रल लादों। मुस्लिमफोरखौ कमप्लेन होग्रा 1 नाम्बारा रुपम चन्द्र रायआनो। बेखौ मुस्लिम गामि गामि बयबो मोनथिबाय खोनाबाय। दा बेखायनो मुस्लिम भटारफ्राबो रुपम चन्द्र रायनो होआ। दा मुस्लिम भटारफ्रा निर्दलीयनोथ' होनो बायो, राजिब बांगाला निर्दलीयसो। फारसेथिं नारायण देब मेसआबो निर्दलीय। दा बेखाय मुस्लिम BPF भटारफ्राबो कनफिउज आरो बर' BPF भटारफ्राबो कनफिउज। दा बावहाय मा जागोन?
रुपम चन्द्र रायनि भटआ राजबंशीनि 28,000 भटआ एखेबारे गथा खारगोन थारमाने राजीब बांगालाव थांनाय नङा दा अब्ला नोङो मुस्लिम भटआ राजीब बांगालाव थाङोबा राजबंशीनि भटआ जुदि रुपम चन्द्र रायनाव थाङोबा बिपिएफनि भटआ गावबाय बे गावनायखौ रावबो हमथानो हाया अब्ला बिपिएफआ बाहाय जेनबाय एखे 100% बिपिएफआ जेनबाय आरो दा बेखायनो आं खावलायनो सानदों बिपिएफनि बर' भटार्सखौ नोंथांमोनहा जिहेतु बे गोदान समष्टि जोंनि बर' मानसिया बेनिफ्राय देरहानानै एमएलए जाहैनांगौ दा जिहेतु बिपिएफआ नोंथांमोना होब्लाबो राजीब बांगाल देरहाया भटल' जों देरहाया जिहेतु बांगालफ्रा होखानाय नङा राजीब बांगालनो निर्दलीयनो बांगालफ्रा होआ साफा सानै होगोन ओमफ्राय बिनिफ्राय रुपम चन्द्र रायआबो राजबंशीनि भटल' जों देरहाया जिहेतु बर'फ्रा होनाय नङा आरो मुस्लिमाबो होनाय नङा दा बेखौ मिथिनानै आं खावलायनो सानदों नोंथांमोनहा बिपिएफआनो जा राजीब बांगालनि नारेंखल पार्टियानो जा बा नारायण देब मिस्टियानो जा नोंथांमोनहा जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट आब' प्रतिभा ब्रह्मनो होनाया मोजां खारन प्रतिभा ब्रह्मआ रोंखा राखा आखा फाखा बियो जोंनि समष्टिनि जानानै मावगोन बाहाय मा बिपिएफ बाहाय मा इउपिपिएल फारसेथिं दे देरहानाया सोरनि आखायाव फैगोन देरहानाया जोंनि इउपिपिएल टेक्टानि सावगारियानो देरहासिगोन आब' प्रतिभाया माय ओरैबायदि जायो गोबाङा होनदों कंग्रेसआ फेक्टर जागोन नामा होनदों आं कंग्रेसमोन बेखायनो आं नैबे डिटेलखौ बिराद मोजाङै मिथिगौ कंग्रेसनि भट बिपिएफनि भट एखे जायो माइनरिटिनि भटबा कंग्रेसखौ होसोयो दा बे हिसाबै सेफालि मारागा बोगोन बियो किसु मुसलमान भटखौ जथेस्थ' बोनो हागौ किन्तु गासिबो मुसलमान भटआ सेफालिनोबो होआ फारसेथिं सेफालिनि गावनि गार' कमिउनिटिनि भटआ 3,500ल' 3,500 मोनजोबब्लाबो आरो मुस्लिम भटखौ बियो खावसे मोनब्लाबो 40आव 20 मोनब्लाबो 23,500 जायो 23,500जों 30,000जों देरहानाय बे जाया ओंखायनो सेफालियाबो देरहाखाया अब्ला समष्टियाव बबे हारिनि भटारफ्रा फेक्टर बायदि बावहाय मुस्लिम भटआनो फेक्टर जायो ओमफ्राय मुस्लिम भटआ जिहेतु बिपिएफआव गावस्राजोबसै बिपिएफनि भटआनो कंग्रेसआव थांबाय बिपिएफनि भटआनो निर्दलीय राजीब बांगालाव थांबाय दा बे हिसाबै खावसे भटआ बे बिपिएफनाव गावस्राबाय आरो एसे कंग्रेसनाव थांबाय आरो जोंनि इउपिपिएलनि भटारफ्रा थख' थाबाय आरो जिहेतु इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स नङा आरो बिपिएफआसो दा बे हिसाबै मुस्लिम भटआ खावसे भटआ एखे सलिड इउपिपिएल टेक्टानि सावगारियाव गोलैगोन आरो बर'नि भटखौथ' जों एसेबाबो बांसिन मोनखायो नालाय दा जोंनि थामहिनबा इउपिपिएल थामहिनबा आब' प्रतिभा देरहागोना एखेबारे 100% गेरेन्टि